उरखाव गोरा गावहानो जयगथा गैया दिनै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जादों बड'लेण्डनि थाखाय मानो फैसा बिनानै लाबोनो हायाखै बेहाय जों नुबाय ट्राइबेल इउनिभारसिटिबो गैया स्पर्ट्स इउनिभारसिटिबो गैया अभारब्रिजबो जायाखै मोनसेबो जायाखै दा बोरै बुंनो हायो बिथांमोनालाय दा बिथांमोना गिदों दिनै 5 बोसोर समाय मोनबाय गामि सोसननाय खामानिखौ मानो मावनो हादिया बिथांमोना जयगथा गैया मावनो हाया बेखौ बुंनानै लानाया मोजां आदिबासि सेल जोंहा दंखायोमोन दा आदिबासि सेलखौनो माने सानथालि माखासे मानसिफ्रा जाय रावाबो आलदा हारिमुवाबो आलदा बेनिखायनो बिथांमोना सानथालि सेल नांगौ होननायखाय दिनै सानथालि सेल दानानै होनाय जाबाय दा बेवहाय जोङो मिजिंथिदों बे सानथालि सेल दानायनि गेजेरजों सानथालि जाथिनि हारिनि जेनाखि भट बे जोङोथ' 80% मोननायनि मोनसे जोङो मिजिंखौ थिनो हायो दिनै सानथालि हारिया माखासे जेंनाफोर दं दिनैहाय बिथांमोननि एसटि करननि खोथा दं हा हुनि जेंनाफोर दं नाथाय बेखिनि खामानिखौ दिनैहाय इउपिपिएलनि सरकार प्रमद बर' बिथाङा दिनै मोनबो मावनानै होआखै बरंस' बादासो होबाय थाबोदों दा बेखायनो जोङो स्पस्ट जोंहा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे समाव माने राजबंसिफोरनो एसटि होनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै जिहेतु हरखादों दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा जिहेतु हरनो हायो थिग बेबादिनो जोंनि बिपिएफआबो बे आदिबासि सानथालि आरो कच राजबंसि बे जाथिफोरखौ एसटि होनायाव जेबो आपत्ति गैया दा बे थागिदाखौनो लानानै जों दिनै आदिबासि सेल सानथालि सेल दाना होनाय जादों जोंहा माने पुर्न बिसास दङ बिथांमोनहा जोंखौ सहाय खालामगोन लगे लगेनि जानायनिथ' बाथ्रा नङा 5 बोसोर जालांबाय दिनै बिटिआर एकर्ड जानाया दा बिनि गेजेराव दिनै सिमा निर्धारन खालामनाय अल्टारेसन अफ बाउन्डारिनि बाथ्रा दंमोन दिनै समस्ति बारायनांगौनि खोथा दंमोन बेखौ बोसोरबा गाहाम नाङा बोसोरबा गाहाम नाङा 2003आव 10 फेब्रुवारियाव बिटिसि सुक्ति जादों 2005आवनो इलेक्सन फाथिनो हादों होमबा बिथांमोनहा दिनै 5 बोसोर समाय मोनबाय मानो बेफोरबायदि गामि सोसननाय खामानिखौ मानो मावनो हादिया दिनै सिएमआ बुंलाङो 16था गामि मालाबा 13था गामि मालाबा 10था गामि सोसनबाय थानाय होनो नियमाथ' बे नङा सिस्टेमा बे नङा बाउन्डारि कमिसन दङ बाउन्डारि कमिसनासो बेखौ डिक्लेयार होगोन गभर्नरासो डिक्लेयार होनांगौ बेबायदि खिन्थु बिथांमोना जेबो मावाखै दा बेखायनो बायदिसिना सानसेनि थाखाय मावनाय खामानि नङा साननैनि थाखाय नङा होनलाबायदों बिथांमोनहा जयगथा गैया मावनो हाया बेखौ बुंनानै लानाया मोजां दा बेखौ बिपिएफआव इन्टेलेक्सुयेल गैया होननानै सोर बुंदों जेसेबांनाखि इन्टेलेक्सुयेल दं फोरोंगिरिफोर दङ कलेजनि फोरोंगिरिफोर दं इउनिभार्सिटिनि फोरोंगिरिफोर दं गासिबो फ्राय बिपिएफजों दंजोबो आरो दिनै बिथांमोनहा दिनै साननानै नाय बिथांमोनहा जेसेबांनाखि फोरोंगिरिफोर दं जोंजों मानि थाखाय दं दा बिथांमोनहा मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन जे बिटिसि ओनसोलाव जेसेबां भेन्सार कलेज दं स्कुलफोर दं प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै नाथाय भेन्सार कलेजनि गासिबो फोरोंगिरिफोर एलपिनिफ्राय आराम्भ खालामनानै कलेजसिम बेफोर गासिबो जोंजोंनो दंजोबो दा बिथांमोनहा दिनै बे श्रेणिनि मानसिफोरखौ दिनै माने बुजायनानै लाखिनो हायाखिसै फोरोंगिरिफ्रा दिनै बेथन गैयालासेनो फोरोंनानै रिटायार्ड जालांबाय दा बिथांमोना बुंदोंमोन 6.3नि गेजेरजों गासिबो स्कुल कलेजफोर प्रभिन्सियेलाइज जागोन दा बर'फोरनि गेजेराव इन्टेलेक्सुयेल होनबा सोरखौ बुङो फोरोंगिरिफ्रानोसै नङा होमबा साबेसे डक्टर दं साबेसे इन्जिनियार दं बर'फ्रावलाय जों आखायाव साननानै हिसाब होजोबनो हायो दा बे इन्टेलेक्सुयेल होनबा जोंना फोरोंगिरि कलेजनि फोरोंगिरि इउनिभार्सिटिनि फोरोंगिरिफोर हाइ स्कुलनि मास्टारफोर दा बिथांमोना गासिबो जोंजोंनो दंजोबो इन्टेलेक्सुयेला गासिबो जोंजोंनो दंजोबो आरो बे जों साथामखौ मानो गिबाय थादों बिथांमोनालाय जों साथामखौ मानो गिखो जोंखौनो गियोब्ला जों प्रहलाद कास्टम आरो बिक्रमखौनो गियोबा हाग्रामाजों माब्ला जुजिहैगोन बिसोरलाय दा बिथांमोनाव जयग' नेथा गैया उरखाव गोरा गावहानो जयगथा गैया जायनि थाखाय बिथाङा दिनै सारि मेखेला टेक्सटाइल हेन्डलुमनि दख'ना दाग्रा दिनै मन्थ्रि जाद्लाहैनांदों दिनै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जादों बड'लेण्डनि थाखाय मानो फैसा बिनानै लाबोनो हायाखै दिनै 10% इंक्रिमेन्ट जाबाय थायोमोन दिनै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जानानै मानो 10% इंक्रिमेन्ट खालामनानै लाबोनो हायाखै मानो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जोंहा बाजेटआ 250 कोटि थाखा मोननांगौखौ मानो 50 कोटिल' खालामजाखो दिमा हासावना मानो बारायखो कार्बि आंलंना मानो बारायखो दिनै जुदि बिपिएफआव गोरों गैयाब्ला बै समाव बोरै एफाराब मावनो हाबोखो दिनैहाय जोङो नुबाय थादों 6 फाइनान्स कमिसनाव दिनै 1200 कोटि थाखाल' मोननो हादों प्रमद बर' दैदेननाया खिन्थु 6 फाइनान्स कमिसन जेलाखि हाग्रामा सारा दैदेनबाय थादों जोङो 1800 क्रर थाखा मोननो हादों बा डिफारेन्सखौ नायबानो जाबाय आरो दानि जेनाखि बाजेट दाबो 800 कोटियावनो दङ बे बाजेटआ मा लांखावनो 1200 कोटियाव थांनांगौमोन नाथाय मा खालामदों हेमन्त बिश्व शर्मा दा बुरबक खालामदों आरो मालाय दिनै बे उरखाव गोरा ब्रह्मखौ जे जोंना 10% इंक्रिमेन्ट जाबा दिनैहागै 1200 कोटि फैखानांगौ दा बेखौनो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर बिथाङा बुंबाय आं 500 कोटि थाखा स्पेसियेल पेकेज होबाय खिन्थु मोनखानांगौआ बेखामोन दिनैसिमाव दा बेखौ स्पेसियेल पेकेज नाम होफ्लाबाय दा बिसिबां बुरबक बानायगासिनो दं
उरखावगोरा ब्रह्मखौ प्रमद बर' बिथांमोनखौ दा बिथांमोना जेबो आन्दाजखौ मोना बिथांमोना माबादि खालामना जे राजनिति खालामना जाम्बा खालामगासिनो दङ दिनैहाय नरेन्द्र मदिया मालाबा बड'लेण्ड उत्सबआव बुङो 1,500 कोटि थाखा हरनाय जाबाय 400 जन एनडिएफबिखौ साख्रि होनाय जाबाय केसफ्रा उथायजोब्बाय बिदि बुंदों दा दिनै नुबाय जोङो माने मोगथां महराव मोनसेबो गैया मोनसेबो दफाखौनो मावनो हायाखै दिनै जों नुजोब्बाय दिनै दाख्लि अमित शाह होनलांबाय 82% दिनै माने मावफुंजाबाय होनबाय दिनै नुबाय मोनसेबो गैया दिनै उदालगुरियाव जों दा दंफैयो सप्ता खनसे जाफैबाय जोङो बेहाय जों नुबाय ट्राइबेल इउनिभारसिटिबो गैया स्पर्ट्स इउनिभारसिटिबो गैया अभार ब्रिजबो जायाखै मोनसेबो जायाखै दा बोरै बुंनो हायो बिथांमोनालाय दा बिथांमोना गिदों बिराद बेबादि गिदों बे अरखि मोनथामखौनो बिराद गिदों आरो मालाय बे अरखि मोनथामा बिलाइ गोरान मोनोबा गथै हाग्राखौनो सावजोबनो हायो जोंब्लावनानै नङा होमबा दा बेबादिनो खामलाबगासिनो दङ इउपिपिएलनि नेताफ्रा दिनै गैला बबेबा गामियाव थांफ्लांबा होसोजानोसो दिनै आराम्भ जासिगोन दा सरकारा एसे दंबावोखायसो बिथांमोननि खोथाया खुनु मथे सोलिगासिनो दङ 31 मार्चनि उनाव जुदि बिथांमोना फान्ड बाहायनो मोना होमबानो बिथांमोननि सरकारा गैला जागोन आरो रायजो राजाफ्रा बेखौ माने रावबो माने मानबो होनाय नङा खामफ्लायबो होनाय नङा सैमायाबो सोंनाय नङा